दुर्गा फुजा जानो थाङो नामाहाय दुर्गा फुजायाव थांगोनबा आंबो थांगोन दे लोगो लोगो मानसि फैगासिनो दं दे दा हराव रायलायनोसै लामायावनो फन रायलायबाय थानोसै नामा नोंलाय ओंखाम ओंख्रि संनो गोसो गैला नामा नोंलाय आं सङाबा सोर संनांगौ जाखो आं थांगासिनो दं आं जेबो मिथिया ओंखाम उखैथारबाय आं थांसै थांबाय था मा दसेबो फनखौनो रायलायनो होआ दसेखौनो नेथ'नाया मा जागोन बे मानसिजों आयौ नायनो सबाय आं बे मानसिखौ हौवाखौ मानसियाबा ओंखाम उखैनाया हामथारला मा जागोन बे हिनजाव सासेजों फैगोन ना फैया नायनि र' बै जायगायावनो नेना थाबाय थागोन आं खै घन्टासो सफैयो नायथारनोला आंबो बेयाव नेबाय थागोनला बुरबगियानो ओंखामबो जागासिनो ओंखारो ओंखामबो ओंख्रिबो संनाय गैया माथो संनानै जागासि बाबा माबायदि रागा खरालै आयौ हामालै हामा